खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो। नोंथांमोना चेनेलाव गोदान मावनानै चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव जोंसात बसुमतारी मुंनि डकुमेन्ट्स गबोदों। थ' नोंथांमोना बर'जों बर' हेल्प खालामलाय, मानोना डकुमेन्ट्स गैयाबानो जेबो खामानि गैया। आं नोंथांमोननो खोन्थाना होनाय, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव डिउटि नेबाय थानाय समाव हमगार्ड जोंसात बसुमतारीनि पेन कार्ड, आधार कार्ड, एटिएम कार्ड, भटार कार्ड आरो हमगार्डनि आई कार्ड क'क्राझाराव गासैबो बेगैनो गदों होननानै खौराङाव फोरमायहरदों। थ' नोंथांमोना सोरबाफोर नुदोंबा नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारा 9101330622 आरो मोनसे दंबावो 6901780019। नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर। आरो बिथांनि मुङानो जोंसात बसुमतारी, बिफानि नामा बिमल बसुमतारी आरो भिलेजआ खाथ्रिबारि FP सराइबिल, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार, पिन नाम्बारा 783350। थ' नोंथांमोना अननानै बयबो हेल्प खालामलायबानो जाबाय। सोरबाफोर नुदोंबा बिथांनो खबर हरबानो जाबाय बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।